हेलो लोगोफोर, सोरा बेसे माइ गायखो, बिगा बेसे गायखो अन्नानै खिन्थाहरदो कमेन्ट बक्सआव। थ' लोगोफोर बरायबाय बयखौबो आंनि बे इउटिउब चेनेलाव। आसा खालामो बयबो मोजाङै दङ आरो आसा खालामो भिडिअखौ बयबो नायलांगोन। अखा बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय। लोगोफोर दिनै आं मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआ जाबाय ओरैनो ससेल' भिडिअ लाना फैदों। बेनो जाबाय Derhasar ब्रादारनि इउटिउब चेनेला डिलेट जाबाय। आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायनो थाखाय लाना फैदों बे भिडिअखौ। आं जोबोद मोजां मोनोमोन बेनि भिडिअफोरखौ नायबाय थायोमोन। बेनो जाबाय जा ब्रादार Derhasar इस्लारि। बे Derhasar इस्लारि मुंनि इउटिउब चेनेला डिलेट जाबाय। इउटिउब चेनेला बोरै डिलेट जाखो बिथाङा गावनि सेकेन्ड चेनेल ब्लग भिडिअ गासिखौबो फोरमायदों। नोंथांमोना नायनो हागोन, आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होना होगोन। बेजों लोगोसे मोनसे खावलायनाय, जायफोर बिथांखौ अनसायोमोन बा सापर्ट खालामोमोन, बिथांनि भिडिअखौ नायोमोन, मोजां मोनोमोन, बिथांखौ सापर्ट खालामनो हागोन। डिसक्रिपसनाव थांनानै लिंकखौ थुना अब्लानो बिथांखौ साबस्क्राइब खालामनो हागोन, सापर्ट खालामनो हागोन आरो बिथांनि भिडिअफोरखौ नायनो हागोन। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा आगोल बायदि भिडिअखौ बे चेनेलावनो होगोन। आगोल जेरैबायदि भिडिअ होयोमोन हारिनि खोथा बुंनाय, बेफोर भिडिअखौ बिथाङा बे चेनेलावनो होगोन। बिथाङा बेखौ गावनो फोरमायदों। बेनिखायनो आं आसा खालामो सोरबाफोर जुदि बिथांखौ सापर्ट होनोब्ला बा बिथांखौ मोजां मोनोब्ला सापर्ट खालामनो हागोन। बाथ्राया बेखिनियानोमोन। आं बिथांखौ जोबोद मोजां मोनोमोन, नाथाय बिथांनि चेनेल गोमालांनायाव आंहाबो दुखु मोनदों आंबो। बिथांनि चेनेला 150K थांबायमोन, 1.5 लाखनि बारा जाबायमोन साबस्क्राइबारा। दा बेखौ मोनफिननो जोबोद खस्थ' जायो। चेनेल मोनसे डिलेट जायोबाथाय माबायदि दुखु मोनो जों बयबो मिथिगौ। बेनिखायनो बिथाङाबो दुखु दं, नाथाय बिथाङा दुखुखौ फोरमायाखै आरो जोंनो। जायखिजाया बिथांखौ सापर्ट खालामदो, बयबो अनसायदो। बिथाङा आगोल बायदि भिडिअ होबाय थाथोंसै। दा जोबनायाव सोरबाफोर जुदि आंनि चेनेल गोदान दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो। गोजोन्थों।